खुलुमबाय लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे टेपनि सोमोन्दै गुवारै फोरमायनो हागोन मानोना गोबांनि खुगायावनो इन्चि आरो फिटनि खोथाखौल' बुंनो खोनादों नाथाय बे इन्चि आरो फिटनि गेजेरावबो माखासे फिसा फिसा सिनफोर दङ बेखौ मा बुङो माखौ बुङो माखौ सुथा बुङो माखौ सेन्टिमिटार बुङो बेफोरनि गासैखौबो आं गुवारै फोरमायना होजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ गोसो होनानै जोबजासे नायलां प्रेक्टिकेल हिसाबै आं बर्डआव लिरनानै होग्रोनोसै भिडिअनि गेजेरजों लिरोबा भिडिअआ गोलाव जागोन बेनि थाखाय आं आगोलाव लिरना लाग्रोदों 1 फिटआव 12 इन्चि थायो बेखौ बयबो मिथिखागौ बेखौ नांलायला 1 इन्चियाव बेसेबां थायो 1 इन्चियाव बेसेबां सुथा थायो आरो सुथा बयनिबो खुगायाव खोनानो मोनसै माने रडनि खोथायाव दै 8 नि रड 10 नि रड 12 नि रड सुथानि खोथायावबो 250 300 400 बायदि बायदि बिदिनो नाथाय 1 इन्चियाव बेसेबां थायो दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामना होनोसै 1 इन्चियाव 25.4 थायो आरो मादोंयाव 1 इन्चियाव बेसेबां सुथा थायो 1 इन्चियाव बारा थाया 1 इन्चियाव 8 सुथा थायो 1 इन्चियाव बेसेबां सेन्टिमिटार थायो 1 इन्चियाव 2.54 सेन्टिमिटार थायो दानिया मा दङ 1 फिटआव बेसेबां थायो 1 फिटआव 304.8 थायो 1 फिटआव 12 इन्चि थायो नालाय 1 इन्चियाव 25.4 थायोबा 25.4 दो 12 इन्चि दो इन्टु खालामना होबानो ओंखारगोन इयाव आं इन्टु खालामना खिन्थानोसै मोनसेखौ 25.4 थ' ओमफ्राय 12 इन्चि 1 फिटआव दानिया बे फिनैदो मिलायगोन ना मिलाया नोंथांमोननि दाउटा क्लियार जासिगोन नाय इयाव 8 जाबाय 2 into 4 8 2 into 5 10 इयाव 0 2 into 2 4 1 दो 5 दानिया मा दङ 1 into 4 4 1 into 5 5 1 into 2 2 दानियाखौ प्लास खालामदो 8 थाबाय 4 4 फैबाय 5 plus 5 10 0 1 थांबाय 1 दो 2 दो 3 पॉइंट थाबाय दानिया मिलायबायना बेफोरबायदि 1 इन्चियाव सतायावबो 8 सता मोनदोंबा 12 इन्टु खालामना होबानो ओंखारगोन 1 फिटआव बेसेबां सता थायो सेन्टिमिटारा बिदिनो ओंखारलांगोन बेफोरबायदि इन्टु खालामना खिन्थिबाय भिडिअ गोलाव जालांगोन नोंथांमोना गावबा गाव प्रेक्टिकेल हिसाबै ट्राइ खालामबानो जाबाय दानिया मा दङ 1 फिटआव बेसेबां सेन्टिमिटार 1 फिटआव गोबाङानो बुङो 30 सेन्टिमिटार नाथाय 30 सेन्टिमिटारनि बारा थायो बेसेबां बारा थायो 4 बारा थायो 4 दा आंनि बे बर्डआव लिरनायजों नैबे टेपआव थानायजों गोरोबोना गोरोबा दानिया नायदोनि फै टेपनि मोदोमाव दङ 16 फिट 5 माने 5 मिटार 16 एफटि माने 16 फिट 5 मिटाराव 16 फिट थाया माने 16 फिटनि बारा थायो 5 मिटाराव बेसेबां बारा थायो आं खोन्थाला भिडिअ गोलाव जागोन उननि भिडिअ नोंथांमोननो देखायसिगोन फार्स्टआव मा दंमोन बेयाव आङो भिडिअखौ बानायामोन माने खानै खाथाम मानसि मिस्ट्रिफोरनो आङो बुजायना खिन्थिबाय नैयाव सिन बोनाय दङ नोंथांमोना नुगोन माने बे सिना खारनायानो जाला खोमोरबाबो ओमफ्राय आं दा भिडिअखौ बानायनानै गोबां मानसिनि माने सेयार खालामनो सानदों आरो दा जों मा होनो भिडिअ मोजां नुवाखै र' खाथियाव लाबावनि जेनेबा बिटाया बे नांलाबाय सिनायनोबाय आं माबा जागोन खिन्थु थेवबो खिन्थिनोसै आं नैनिफ्राय लां मुथथे 1 इन्चियाव बेसेबां मोन्दोंमोन जोङो 25.4 मोन्दोंमोन 25.4 मोन्दोंमोन बेनिफ्रायसो लां नैयाव गाहायनि फिसा फिसाफोरखौ बुङो बे सुथाया माखौ बुङो खिन्थिगोन उनाव नैनिफ्राय 1 इन्चि जायोथ' 1 इन्चियाव बेसेबां नांगौ बेखौसो नांगौ जोंनो 1 2 3 4 5 नै गोलावहालागै 5 नोंथांमोना टेप लानानै गावबा गाव खनसे ट्राइ खालामना नायबानो जाबाय होमबानो बुजि मोनगोन इयालागै 5 नैयालागै गोलावहालागै 5 10 जाबायना बे गोलावहालागै 5 15 नैबेहालागै 20 जाबाय 20 नैयालागै 5 25 जाबायना 0.4 नै 1 इन्चिनि सिदा जिं फैगोन 0.4आ 25.4 मुथथे 1 इन्चियाव 25.4 थायो सोरबाफोर सोंबा सोर खोन्थानो हानाय जासिगोन गोसोआव लाखि थांबाय 25.4 बेखौ होनना बुङो बे फिसा फिसाखौ ओमफ्राय मा नांगौ जोंनो सुता 1 इन्चियाव 8 सुता मोन्दोंमोन आं नैयाव बे फथा होनानै लांदाङाव खिन्थिसै लांदाङाव
नोमनाङाव 1 इन्सियाव 800ता मोन्दोंमोनथ' गोरोबोना गोरोबा बेखौसो नायनो जोङो नै 5निफ्राय 6नि गेजेराव नायनोसै 5निफ्राय 6नि गेजेराव 6ताखौ नांगोनथ' माने नैयालागि आधा इयाव 1 इयाव आधा देर जाबाय इयाव 2 नैयाव आधा आराय गोबां खोनानो मोनो रडनि बाथ्रायाव दै 250तानि रड 300तानि रड 400तानि रड होनना दा दिनै नोंथांमोना क्लियार जागोन बेयाव 1 इन्सियाव 800ता थायो 250ताया बेसेबां बेयालागि आराय नै 3 आं फथा नांगोन दिनैसोना फथा थारला बुजि मोननाय बायदि 1 इन्सियाव 800ता थायोथ' 8था फथा मोननांगोन इयाव इ जाबाय 1 गोसो होना नायलां बस खामानिखौनो दं 2 3 4 8था फथा मोननांगोन दै 5 6 1 8 8था फथा ना 1 2 3 4 5 6 7 8 800ता थारमाने 8था फथा 800ता 1 इन्सियाव 800ता थाङो इबो क्लियार जाबाय दानिया मा नांगौ 1 इन्सियाव बेसेबां सेन्टिमिटार थायो 1 इन्सियाव बेसेबां सेन्टिमिटार थायो आं मा लिरदोंमोन 2.54 सेन्टिमिटार नै नुखाबाय थारलानो जाबाय 1 सेन्टिमिटार 2 सेन्टिमिटार 2 जाबाय ओमफ्राय 0.54 मोन नालाय नै इनिफ्राय इयालागि 5 मोनदोंमोन ओमफ्राय इथ' 4 दंखायो जिं 2. इनिफ्राय इयालागि 5 इ 4 2.54 मुथुते 1 इन्सियाव 2.54 सेन्टिमिटार थायो बेबो थांबाय दानिया मादों 1 सेन्टिमिटाराव बेसेबां लिरदोंमोन आङो 10 1 सेन्टिमिटार इनिखौ दानिसो बुंलांदों 1 सेन्टिमिटार इनोबा इयालागि 5 बा इयालागि 10नि थारला जाखाबाय 1 सेन्टिमिटाराव 10 दानिया मा दङ 1 फिटआव बेसेबां सेन्टिमिटार 1 फिटआव आं 30.4 सेन्टिमिटार लिरदोंमोन माने 30.4 सेन्टिमिटार दा इयाव दङ ना गैया नायनि गोबाङानो माने 1 फिटआव 30 सेन्टिमिटार जायोना 30 सेन्टिमिटारनि बारा जायो 0.4 बारा खै थांखो नै जाबाय 1 इन्सियाव 1 फिटआव 12 इन्सि थायो इखौ जों बयबो मिथिखागौ नै जेनेबा 10 11 12 1 फिट जायो नालाय इयाव 12खौ लिरासै 1 फिट लिरबाय 1 आरो एफ माने फिट होमबा नै जं बायदि खार बायदियावसो 1 फिट होमबा इनि सिदा इयाव 30नि बारा जाखाबायना 30.4 लिरदोंमोन 30 इनिफ्राय नै गोलावलागि 5 दंमोन नालाय 4ल'सो नांगो होमबा नै इयो इनि जिं फैगोन नै इनि जिं फैगोन इयो थारला जाखाबाय दानियानि 30.4 सेन्टिमिटार 1 फिटआव आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय माबा मोनसे गोसोआव दाउट दंबा कमेन्टआव लिरदो आं उननि भिडिअ रोखायै फोरमायना होबावसिगोन गोजोन्थों